जों हास्थायनाया बेसोमोन जे जितु सनितपुर माखासे साथिया गामिया जुदि बिटिआर नि सिङाव हाबबायब्ला अब्ला बिथांमोनखौ समस्तियै आलादा मानो खालायनानै होनो हादिया कुइसना बेसो दा बिटिआर सुक्तिनि दफायाव मा लिरनाय दं बिटिआर सुक्तिनि दफायाव गासै 60टा समस्ति बानायनायनिसो खोथामोन गामि सोसननायनिथ' बाथ्रा नङामोन सनितपुरनि रायजो राजाफ्रा बेखौ साननो हायैथ' नङा जि बाउन्डारिफोरखौ लानानै गोबां सिमां नुदोंमोन नाथाय माखासे गामिया थाजोब्बाय बारख्ल बुरख्ल गामिफोरखौ सोसननाय जादों फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव जितु बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेहाय बिटिसि आव बिपिएफ गभर्नमेन्ट फैनाया रोखाखा बिपिएफ सरकार फैयोब्ला बिथांमोननि बेबस्थाखौ मोजां रोखोमै जों खालायनानै होनाय जाखागोन आरो गोदानै जों मोनसे बिथांमोननो समस्ति दानायनि बेबस्थाखौ जोङो गभर्नमेन्टनिफ्राय स्ट्रंलि डिसिसन लानानै बे हाबाफारिखौ जों आवगायनो सानदों मोनसे समस्तियाव जों बिपिएफ हिसाबै खुनु एफेक्ट जाया 100% जेरै दं एरैनो जागोन आरो जोंनि बर्डनि पारसेन्टआ बारायगोन आरो बिथांमोना जियानो बुङाथों मानो जियानो रंजायाथों मानो खुनु बे जाफुंसारा बिथांमोननि साननाया मालाब्लाबो मोगथां महर जाया गिबियावनो आङो बे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट 60टा गामि हाबनायखौ आङो बरायनानै लाग्रोबाय बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय दिनाव बिटिसिनि सिङाव हाबनानै मोजां मोनसे राजनितिक बेबस्थाखौ मोनथों आं बिनि थाखायनो बिथांमोननि बे 60टा गामिखौ बरायना लाबाय जोङो नुनो मोनदों थांनाय जुन मासनि 5 तारिखआव गभर्नरनि नटिफिकेशननि जुगेदि बे 60टा गामिखौ जों सोसननायखौ नुनो मोनदों अकल सनितपुराव 60टाल' नङामोन किन्तु दिनै 60टाल' गामि सोबाय आरो दरं पार्टनिफ्राय माखासे गामि सोदेरनानै टटेल गासै 81टा गामि सोसननाय जादों नंखायनो बे 81टा गामियाबो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव हाबसननायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना दिनै सोसनदों दा बाथ्राया जों बेखौसो बुंनांगोन जे जों नुनो मोनदों जे गासै बिथांमोना जि गामिफोरखौ सोसनदों मेजर भाबे जोंनि नैबे रौता समस्ति धनसिरि समस्ति आरो हरिसिंगा समस्ति बे मोनथाम समस्तियावनो बिथांमोना सोसनजोबनानै होनायखौ जों नुनो मोनदों बिथांमोना सानदों जे बे माखासे गामिफोरखौ बे मोनथाम समस्तियाव सोसनजोबोब्ला खोब बिथांमोना बिराद गिदिर गिदिर सिमां नुदों किन्तु बिथांमोननि सिमाङा जाफुंसारनाय नङा मानोना दिनैनि तारिखआव सनितपुर ओनसोलाव थानाय बा बिश्वनाथ ओनसोलाव थानाय साफ्रोमबो बर' सुबुङा बिराद साननो गोरों आरो बिराद मैखोम भाबे बर' आन्दलनजों सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय नाथाय बेखौ हास्थायाखैमोन जे अकल 60टाल' गामि हाबनायखौ लुगैयाखैमोन हजोंनि सनितपुरनि बर'फ्रा बेखौसो बुंदोंमोन जे जि बाउन्डारिफोरखौ लानानै गोबां सिमां नुदोंमोन नाथाय माखासे गामिया थाजोब्बाय बारख्ल बुरख्ल गामिफोरखौ सोसननाय जादों नंखायनो बिथांमोननि जितु बेबस्था राजनितिक बेबस्था इयुनाव मोरै लांनाय जागोन बेखौ दासिमबो रोखायै नुनाय जायाखै जों हास्थायनाया बेसोमोन जे जितु सनितपुर माखासे 60 गामिया जुदि बिटिआर नि सिङाव हाबबायब्ला अब्ला बिथांमोनखौ समस्तियै आलादा मानो खालायनानै होनो हादिया दा कुइसना बेसो दा नंखायनो जोङो बिथांमोननि उननि समफ्राव जुदि जोंनि बिथांमोननि बेबस्थाखौ जों खालायना होखानांगोन आरो फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव जितु बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेहाय बिटिसि आव बिपिएफ गभर्नमेन्ट फैनाया रोखाखा साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जेरैबायदि जोंखौ सनमान होदों जेरैबायदि बजबनानै आरो जेरैबायदि गनायनानै लादों नंखायनो जोङो बुंनो नागिरदों जे सनितपुर आरो बिश्वनाथआव गोलैनाय रायजो राजाफ्रा फैबाय थानाय दिनाव साननो नाङा जोङो बिपिएफ सरकार फैयोब्ला बिथांमोननि बेबस्थाखौ मोजां रोखोमै जों खालायनानै होनाय जाखागोन आरो गोदानै जों मोनसे बिथांमोननो समस्ति दानायनि बेबस्थाखौ जोङो गभर्नमेन्टनिफ्राय स्ट्रंलि डिसिसन लानानै बे हाबाफारिखौ जों आवगायनो सानदों आरो मावनायनि सायावसो सोनारगोन दा बेहाय एफेक्ट जानाय एफेक्ट जायैनि बाथ्रा फैया मानोना जों जादों रायजोनि थाखाय मावनो होननानै ओंखारबोनाय नंखायनो जोंहा रायजोनि सायाव बिसास दं दिनै सनितपुर ओनसोल बिश्वनाथ ओनसोलनि गहपुर सार्कोलनि सिङाव गासै 28टा गामि आरो दरंनिफ्राय दरसे गामि सोनानै गासै 29टा गामि धनसिरि समस्तियाव सोनाय होदों दा नंखायनो आंहा मोनसे बिसास दङ जों रायजोनि खाथियाव थांगोन खोथा बुंगोन आरो बिथांमोना जेरैबायदि सानदों मालाबाबो जाफुंनाय नङा मानोना गहपुरनि रायजो राजाफ्रा जथेस्थ राजनितिक दिगाव बिराद सांग्रां बिथांमोना सोरनो होयोब्ला लाबालाब जागोन सोरनो होयोब्ला मोजां खामानि मावनाय मोनसे परिबेक मोनगोन बिथांमोना जथेस्थ राजनितियाव कनसियास आरो बिथांमोना साननाय बायदि मालाब्लाबो जाया बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों बेबायदि जाया नंखायनो फैबाय थानाय दिनाव बिनि फिननायखौ
रायजो राजाफ्रानो होगोन आरो रायजो राजाफ्रा बिनि बिसारखौ खालायगोन आरो ओंखायनो खुनु जोंहा धनस्रि समस्तियाव जों बिपिएफ हिसाबै खुनु एफेक्ट जाया 100% जेरै दं एरैनो जागोन आरो जोंनि बर्डनि पारसेन्टआ बारायगोन आरो बिथांमोना जियानो बुङाथों मानो जियानो रंजायाथों मानो खुनु बे जाफुंसारा बिथांमोननि साननाया मालाब्लाबो मोगथां महर जाया थगायनानै खामानि मावनायाव मारैथो साक्सेस जानांगौ जाखो मालाबाथ' जायाना नंखायनो बिथांमोननि जिथु सिमां नुदों बे जानाय नङा बिटिआर सुक्तिनि दफायाव मा लिरनाय दं बिटिआर सुक्तिनि दफायाव गासै 60टा समस्ति बानायनायनिसो खोथामोन गामि सोसननायनिथ' बाथ्रा नङामोन सनितपुरनि रायजो राजाफ्रा बेखौ साननो हायैथ' नङा आरो जिबायदि गामिखौ सोसनदों माखासे एरिया वाइसआव जोंहा सोसनब्ला मोजां जाबावगौमोन नंखायनो दिनै जों बेखौसो बुंगोन जे बिथांमोना जिबायदि साननानै जों मावदों जों मावफुंबाय जों खालायबाय होननानै बुंबाथ' जानाय नङा मानोना दिनै बे सुक्तिया बोरै जाखो सोरनि अबदान दं सोरनि थाखाय जादों बियो दिनै बिथांमोना दायित्वसो होदों दफाफोरखौ बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालायनांगौ बिथांमोना मावफुंनो हायाखैसो बे 60टाल' गामि हाबनायावनो बिथांमोना जिबायदि दल दामनानै एनाउन्स खालायलाबायदों बेजोंथ' बेल' नङामोन ना 60टा गामिल'सो नङा जोंनिया जाहैदों मा जेसेबांनिखि सनितपुर डिस्ट्रिक्टआव थानाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव थानाय ओनसोल बर'फोर रायजो जानाय ओनसोला हाबसनजोबनांगौ आरो बेहाय समस्ति जानांगौ दिनै बिथांमोना 60टा गामिखौ लाबोनानै माखासे समस्ति नायै सोसनना होनाया मा मिनिं फोरमायनो नागिरदों बिथांमोना बेजोंनो गोजोननाय लानो नागिरदों नामा उनाव क्लियार खालायथों बिथांमोना दासिमबो बिथांमोना क्लियार खालायनो हायाखै बिथांमोना मा बिदों नभेम्बर मासाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव बिथांमोना आशिष भुटानिनि जिथु मोनसे डिमान्ड होदों बे डिमान्डआवथ' गासै 71ल'सो बिदोंमोन बिथांमोना आरो बाखिया बबाव गोमाना थाखो 71नि गेजेरावबो गासै 60टाल' जादों नोंथांमोना आं देखायगोन लेखाखौ नोंथांमोना लांनानै रायजोनि गेजेराव ससियेल मिडियानि बेखौ बुंफ्रुनानै हो क्लियार खालायना होथों रायजो राजाफोरनो हसाकै बिथांमोना बे 60टा गामिखौल' सोनानै बेहायनो दोनगोन ना फैबाय थानाय दिनाव बे 60टा गामिनि अनगायै आरो सोसनगोन बिथांमोना क्लियार खालायथों जोंथ' नुनो मोन्दों बिथांमोननि जिथु मावनाय दांनाय रायजो राजाफ्रा बिसिरबाय थादों आंहा बेहाय बुंनांगौ जेबो दरखार गैया खिन्थु खोथाया जाहैदों जोंनि लुगैनाया बे नङा जोंनि लुगैनाया सनितपुर ओनसोलाव थानाय बिश्वनाथ ओनसोलाव थानाय माखासे मैखोम बर'फोर रायजो जानाय ओनसोला हाबजोबनांगौ आरो बिथांमोननो बिटिआरनि राजनितिक बेबस्थाखौ खालायनानै होनांगौ आरो बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों गावनो मोनफा मोनफा हाखराव गाब्र'नानै बाथ्राफोरखौ बुंबाय थानायखौ जों नुनो मोन्दों मानोना बर'फोरनि सिमाङा जों बयबो मिथिगौ मामोन आरो मा जानो थांगासिनो दं नंखायनो थांनाय बाराव बिनि फिथाइखौ बे मोन्दों मोजां